बैसागुआव माबायदि मोनदों? मोजां मोनदोंमोन मोसानायालाय। मोजां मोनदों दा? औ। ओमफ्राय माबायदि मोनखो दा गोसोआ? एसे मोजां मोनबाय। मोजां मोनबाय दे होमबालाय लागाव। हेलौ नोंथाङा होमबालाय बे दा देग्लायनि नैबे बैसागुआ माबायदि जानानै थांखो? बिराद बरिया जादों गिथावथाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव औ जाबाय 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 aku isi dengan anak pun Hello teman-teman, kita mulai रायलायबाय देग्लायनि बैसागुआ जोबोद मोजाङानो जाबायनो दा जोङो एसे हम थियेटारजों मोसासिगोन जाहैबाय दहायथ' आं दहाय खेबनायाथ' उन्दैफोरनि भिडिअ'सो नालाय माने उन्दैफोरखौ जों एसे जास्ट माने भिडिअ'आवहाय एसे इन्टारेस्ट फैयो खोमा साननानै जोङो खेबनानै हगारबाय नायनानै मोजां मोनबा लाइक खालामनो होबाय कमेन्ट खालामनो होबाय आरो गोदानै चेनेल बा साबसक्राइब खालामनो होबाय दा जोङो आर'नाइखौ लानाय जायाखिसै औ नोंथांमोनहा माने जोङो सिगांनिफ्रायनो जोङो माने आर'नाइखौ लाखादोंमोन लानाया अबयसे माने बेटारि गैयिनि थाखाय माने जोङो भिडिअ'खौ जोङो खालामनाय जायाखैमोन जोंनि दिनै दा जों न' सिङाव थांनानै जोङो हम थियेटारखौ जोङो भिडिअ' जोङो रेकर्ड खालामनानै एसे जोङो हम थियेटारजों एसे दामसै मोसानोसै आरो जोङो लोंबो जों थिगसे जोङो एफा दामि मानसि नङा नालाय जोंना बे गामिनि जौ गोजाखौनो लोंखायो जौ गिसिखौनो थेंक इउ बाय